खुलुमबाय लोगोफोर, दियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि आरो बेलासि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। जुबिन गार्गनि थैनायनि सायाव नायबिजिरनाया गोख्रोंसिन जाबाय। प्रग्राम अर्गेनाइजार आरो मेनेजारखौ हमबाय। पीएम मदिआ चेन्नाइ जाब्रबथायाव आसामनि सा-9 मावदांसाफोरनि जिउ खहा जानाय नखरनो 10 लाख रां सुफुंनायनि बाथ्रा फोसावबाय। डिब्रुगड़ गिख्रंथाव ट्रेफिक जाथायाव 3 सुबुंनि जिउ खहा। सोरखारा काजिरङानि गेजेरजों 34 किल'मिटार करिडरजों लोगोसे 6,957 कौटि रांनि राजालामा मावथांखि गनायथि होदों। हाग्रामा महिलारीखौ BKWSCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीजों लोगोसे गुबुन आफादनि बिबानगिरिफोरा बरायहैदों। 75थि आसाम पुलिस सानाव रायजो बेंगिरिया बाहागो लादों। गासैबो राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरा जुबिन गार्गखौ जरहाटआव मान बावदों। केबिनेटआ सोरखारि साख्रिआवलाफोर आरो पेन्सनारफोरनि थाखाय 3% बेसेन बारायनायखौ गनायथि होयो। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। जुबिन गार्गनि थैनायनि सायाव नायबिजिरनाया गोख्रोंसिन जाबाय। प्रग्राम अर्गेनाइजार आरो मेनेजारखौ हमबाय। दिनैनि गाहाय आपडेटआ जुबिन गार्गनि थैनाय केसजों सोमोन्दो दं। सानै गोनां सुबुं, फोरबोनि बानजायगिरि श्यामकानु महन्त आरो जुबिननि मेनेजार सिद्धार्थ शर्माया दासान्दि पुलिसनि आवथायाव दं। फै बेनि सायाव आपडेटखौ मिथिना लानि। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियै पुलिसआ बुधबारखालि गुवाहाटीआव श्यामकानु महन्त आरो सिद्धार्थ शर्माखौ मेजिस्ट्रेटनि सिङाव गथायदों। महन्तखौ बुलेट प्रुफ गारिजों CID मावख'सिम लांनाय जादों आरो शर्मा बिथाङा गोख्रों रैखाथि लानानै बिरखंजों गुवाहाटी सौफैदों। उनाव रैखाथिनि थाखाय सानैखौबो मानगोनां बिजिरसालिनि अनगायै गाहाय जुडिसियेल मेजिस्ट्रेटनि न'आव लांनाय जायो। मेजिस्ट्रेटआ रोजाबगिरि जुबिन गार्गनि सन्देह गोनां थैनायनि सायाव सोंथि सोंनो थाखाय SITआ सुबुंखौ 14 साननि थाखाय गावनि आवथायाव लाखिनो बिथोन होदों। जुबिननि बिनानावआ गोख्रों फिनजाथाय होनानै बुंदों दि नेवसिजानाय बिबानखौ साजा होनांगौ। बे समावनो बिथांनि बिसिया साफ्रोमखौबो सिरि थानो खावलायो आरो बुङो दि आयेना गावनि लामाखौ सालायबाय आरो थाबैनो न्याय मोनगोन। बिबानगिरिफोरा बुंदों दि स्पेशेल इनभेस्टिगेशन हानजाया दा सानैखौबो सोंथि खालामगोन, डिजिटेल फोरमानफोरखौ नायबिजिरगोन आरो सिंगापुराव जुबिननि थैनायनि जोबथा घन्टाखौ गोदानै बानायफिनगोन। बे केसआ आसाम आरो सा-सानजाखौ सोमावग्लुंदों, जेराव मोजां मोनगिरिफोरा मुंदांखा रोजाबगिरिनि थाखाय आबुं बिजिरनायनि थाखाय दाबि खालामगासिनो दं। जों नोंथांमोननो जुबिन गार्गनि थैनायनि सायाव नायबिजिरनायाव गोदानसिन खौरांखौ फोरमायबाय थागोन। आरोबाव आपडेटफोरनि थाखाय जोंनि चेनेलाव नायबाय था। नैथि खौराङाव दङ। पीएम मदिआ चेन्नाइ जाब्रबथायाव आसामनि सा-9 मावदांसाफोरनि जिउ खहा जानाय नखरनो 10 लाख रां सुफुंनायनि बाथ्रा फोसावबाय। चेन्नाइनि तिरुवल्लुर जिल्लानि मिन्जुराव एन्नर थार्मेल पावार स्टेशनाव मोनसे लुफुंबाय थानाय बिल्डिंनि गोग्लैनायनि जाहोनाव आसामनि सा-9 गुबुन खामानि मावग्राफोरा जिउ खोमाना लायो। सा-9 बोलि जानांनायफोरनि गेजेराव 4 कार्बि आंलं जिल्लानिमोन आरो 5 आसामनि हजाइ जिल्लानिमोन। तामिलनाडुनि गिबि मन्थ्रि M.K. स्टालिनआ दुखु फोरमायो आरो साफ्रोमबो दुखु गोनां नखरनो 10 लाख रां अनसुंथाइ होगोन होननानै फोसावो। लोगोसे गोथै सहफोरखौ थाबैनो आसामसिम दैथायहरफिननो बिथोन होयो। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ दुखु फोरमायो आरो जिउ गोमानाय साफ्रोमबो सुबुंनो गाहाय मन्थ्रि माहारियारि रिलिफ फान्ड (PMNRF) निफ्राय 2 लाख रां आरो जोखोम जानाय साफ्रोमबो खामानि मावग्राफोरनो 50,000 रां होनो फोसावो। गोग्लैनायनि उनाव रैखाथि हानजा आरो पुलिसआ थाबैनो जाथायथिलिसिम सौहैयो। जोखोम जानाय सुबुंफोरा चेन्नाइनि सोरखारि स्टेनलि मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं।
आसामाव नखरफोर आरो जायगानि बिबानगिरिफोरा तामिलनाडुनि बिबानगिरिफोरजों जयै जिउ खोमानांनाय सुबुंफोरनि गोथै सहखौ लांनो थाखाय खामानि मावगासिनो दं। बे दुखुनांथाव जाथाया लुनाय जायगाफोराव गुबुन हादोरनिफ्राय हाबफैनाय खामानि मावग्राफोरनि रैखाथिनि थाखाय गोख्रों रैखाथि नेमफोरनि दाबि खालामदों। थामथि खौराङाव दङ डिब्रुगड़आव गिख्रंथाव ट्रेफिक जाब्रबथाय, 3 सुबुंनि जिउ खहा। डिब्रुगड़नि लेपेटकाटानि सेसा मैदाननि खाथियाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। गंसे लाक्जारि गारिया कन्ट्रल बायजोआव थाङो आरो लामा सेरनि मोनसे हाखराव गोग्लैयो। 2 सुबुङा लोगो लोगो जिउ खोमायो आरो सासे सिख्लाया देहा फाहामसालियाव लांनाय समाव जिउ गोमायो। बोलि जानांनाय सुबुंफोरनि सिनायथिखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैनानै नायबिजिरनायखौ जागायदों। ब्रैथि खौराङाव दङ सोरखारा काजिरङा गेजेरजों 34 किल'मिटार करिडरजों लोगोसे 6,957 कौटि रांनि राजा लामा मावथांखिखौ गनायथि होदों। मिरु सोरखारा आसामनि मोनसे गिदिर लामा बिथांखिखौ ग्रीन लाइट होदों। NH 715 नि कलिबर नुमलिगड़ खोन्दोखौ मोननै लेननि राजा लामायाव फुवारनाय जागोन, जायनि खरसाया 6,957 कौटि रां जागोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बे मावथांखिया 85.6 किल'मिटार गोलाव जागोन, जेराव काजिरङा नेशनेल पार्कनि गेजेरजों 34 किल'मिटार गोजौ करिडर थागोन। बे करिडरनि गेजेरजों जिब-जुनारफोरा काजिरङा आरो कार्बि आंलं हाजोनि गेजेराव रैखाथियै थांलाय फैलाय खालामनो हागोन। बे बिथांखियाव दंफायो 30 किल'मिटार लामाफोरखौ गुवार खालामनाय, हान्थामेलाखौ खमायनो थाखाय जखालाबान्धा आरो बकाखातआव 21 किल'मिटार बाइपास लामा लुफुंनाय। दैबानानि समाव राजा लामाया गले-गले जेंनाजों मोगा-मोगि जानांदों आरो जेब्ला जिब-जुनारफोरा लामा बारलाङो अब्ला जाब्रबथाय जायो। गोदान करिडरआ हाग्रानि जिब-जुनारफोरखौ रैखाथि होगोन आरो दावबायनायनि रैखाथिखौ जौगाहोगोन होनना मिजिंथिनाय जादों। बे मावथांखिया गुबुन राजा लामाफोर, रेलवे आरो बिरखं गाथोनजोंबो फोनांजाबगोन। बेनि गेजेरजों आसामाव रोजा-रोजा साख्रि सोमजिगोन आरो दावबायारि आरो फालांगिखौ बांहोगोन होनना साननाय जादों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे थिरांथाखौ बाख्नायनायजों लोगोसे बुङो दि बेयो जौगाथाय आरो आबहावानि गेजेराव मोनसे समानथिखौ दिन्थियो। बाथि खौराङाव दङ हाग्रामा महिलारीखौ BKWSC नि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरिफोरा बरायहैदों। बाथि BTC बिसायख'थियाव देरहासार जानो हानाय BPF नि आफादगिरि हाग्रामा महिलारीखौ BKWSC नि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, माखासे माहारियारि आफाद, ब्रह्म धोरोम, बाथौ धोरोम, हारिमु आफाद, जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद, मिरु खौसेथि बर' सुबुं आफाद, BTC बायजोनि NDP सारेन्डारनि माखासे बिबानगिरि बिथांमोना लोगो हमनानै बरायहैदों। द'थि खौराङाव दङ 75थि आसाम पुलिस सानाव रायजो बेंगिरिया बाहागो लादों। आसाम गभर्नर लक्ष्मण प्रसाद आचार्यआ 75थि राम पुलिस सानाव मन्दाकाटानि 1थि राम कमान्ड' बेटेलियनाव बाहागो लायो। बिथाङा बे हाबाफारियाव गासै मावख'गिरि, मावफारिया आरो बिसोरनि नखरफोरखौ हामलायथि बावहरो। रायजो बेंगिरि बिथाङा पेरेडनि समाव दिन्थिनाय आब्रुथि आरो बावसोमनायनि थाखाय पुलिस हान्जाखौ बाख्नायनायजों लोगोसे बिबानाव थानाय समाव जिउ खोमानाय साहसगोनां अफिसारफोरखौ मान बावो। बिथाङा बिथांमोननि मददनि थाखाय बिसोरनि नखरनिसिम साबायखर बावहरो। आचार्य बिथाङा साइबार क्राइम, सिमा आरो हारियारि दाङाबाजि बायदि जाखांफुनाय जेंनाफोरनि सायाव नोजोर होनानै बिरोंदामिन, सांग्रांथि आरो सुबुं हेफाजाबनि गोनांथिखौ फोरमायो। बिथाङा बुङो दि पुलिसआ नोगोरारिफोरनि फोथायनायखौ आरजिनो नांगोन आरो पारदर्शिता, अनफावरि आरो आब्रुथिखौ लाखिनांगोन। रायजो बेंगिरिया पुलिसखौ इयुननि थाखाय थियारि थानो आरो गाहाय मन्थ्रिनि स्मार्ट पुलिसिंनि सिमां बायदियै थियारि थानो थाखाय थुलुंगा होयो। स्निथि खौराङाव दङ गासैबो राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरा जुबिन गार्गखौ जरहाटआव मान बावदों। जरहाट स्टेडियामाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरा रुंसारि रोजाबगिरि जुबिन गार्गखौ मान बावनो ज' जादों। आबाद बिफाननि मन्थ्रि अतुल बरा बिथाङा बुङो दि जुबिननि मेथाइफोरा जेब्लाबो सुबुंफोरनि थाखाय थुलुंगा होगोन।
कर्नाटकनि लेङाइ CM DK शिवकुमारा बुङो दि जुबिन बिथाङा कन्नड़ रावावबो मेथाइ रोजाबदोंमोन आरो बिथांनि देंखोआ बिथांखौ टाइमलेस खालामो। मिरु मन्त्रि सन'वालआ बिथांखौ सासे जोंबाय थानाय हाथरखि होननानै फोरमायदों, जायनि मुंदांखा जानाया मुलुगनाङैनो सिनाय जादों। गोबां अनसायगिरिफोर, लोगोफोर आरो मोजां हास्थायगिरिफोरा आद्दा श्राद्ध मुङै मिथिजानाय जर'खा मान बावनाय हाबाफारियाव बाहागो लादों। 8थि खौरांआव दङ केबिनेटआ सोरखारि साख्रिआवलाफोर आरो पेन्सनारफोरनि थाखाय 3% बेसेन बारायनायखौ गनायथि होयो। मिरु सरकारनि मावफारियाफोर आरो पेन्सनारफोरनि थाखाय बेसेनगोसा भत्ता DAआव 3% बारायनायनि गनायथि होदों, जाय थांनाय 1 जुलाइ 2025 निफ्राय गोहोम गोग्लैगोन। बे थिरांथाया हादरनाङैनो फ्राय 10 मिलियन मावफारियाफोर आरो आजिरा मोननाय सुबुंफोरखौ मदद होगोन। बेसेन बांनाय खरसाजों जुजिनो थाखाय मानसिफोरखौ हेफाजाब होनो थाखाय बोसोरफ्रोमबो खेबनै जानुवारि आरो जुलाइ दानाव बेसेन बांहोनाय रांखौ थि खालामनाय जायो। सुबुंफोरा बुंदों दि बे बांनायनि गेजेरजों बेसेन बांनायनि गोहोमखौ खमायनानै साख्रिआवलाफोर आरो आजिरा मोननाय सुबुंफोरखौ मदद होगोन। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।